नैबेयो जोंनि मादै जोंनाव आलासि जानो लेंहरदों बैसागु बोथोरनि बोसोर गोदाननि आलासि जानो लेंहरदों मादैया जोंनाव फैदों दा बैसागु बोथोराव आरो बोसोर गोदानाव देरसिननो मान होनाय आरो उन्दैनो बोर होनाय बे हाबाफारिया दङ बेखायनो आङो गांसे आर'नाइजों मादैखौ गोसो गोजोनै बैसागु बोथोरनि आरो बोसोर गोदाननि गांसे आर'नाइजों बरायनानै सिबिनाय होगोनो नाजाबाय बाजै बियो जोंनि बाजैया गांसे दख'नाजों मादैनो सिबिनाय होबाय बैसागु बोथोरनि नैबेयो जोंनि आब'आबो गांसे दख'नाजों मादैनो बैसागु बोथोरनि बोसोर गोदाननि मान होनानै सिबिनाय होदों